गामि दरसेनो गोबां रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव जगदान प्रमोद बर' इउपिपिएल प्रमोद बर' फिन आरोबाव लोब इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रोजा रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो इउपिपिएल दोलोआव सालबारि बियाबाव सिगां समनिफ्रायनो बांसिननिफ्राय बांसिन गोहोगोरा जाबोनायखौ नुनो मोनदों। मैया 2 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय सालबारि प्राइमारिनि बारग' मासिगिरि बिमल बसुमतारी आरो फाख्रिगुरि रेभिनिउनि मेम्बार सांगाराम बर'नि दैदेननायाव फाख्रिगुरि गामियाव गासै सा 75निख्रुइबो बांसिन बेंगलि हारिनि रायजो राजाफ्रा प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल हानजानि आदर्शखौ मोजां मोननानै इउपिपिएल हानजायाव जगदान जाफैयो। बे जगदान हाबाफारियाव बाहागो लानायफोरखौ नुनो मोनो सालबारि बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बिनोद मोसाहारी, जिल्लानि नेहाथारि सुरेश सरकार, विवेकनाथ सालबारि ब्लकनि आफादगिरि खनिन स्वर्गियारि, नेहाथारि आब्दुल रुफ लाइमोन गांखंनि आफादगिरि सत्यजित बर' आरो इउपिपिएल हानजानि गोबां दैदेनगिरिफोरखौ बे समाव नुनो मोनदों। थारैनो इउपिपिएल दोलोआव गोबां जायगाफोरावनो लोब हाबनानै प्रमोद बर'नि जे आखाइ बे आखाइखौ गोख्रों खालामनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बेनिनो मोनसे बिदिन्थि सालबारि बियाबनि सिङाव थानाय फाख्रिगुरिनि गामिसेयैनो इउपिपिएल दोलोआव जगदान होनाया बे इउपिपिएल दोलोनि थाखाय मोनसे गोजोंनि इसाराखौ नुनो मोनो। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। सेरफांगुरि बाजार शोरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै इस्युट गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।